सेबाजों खुंजानाय 2020 मायथाइनि HSLC नि फिथाइखौ दिनै 6 जुन खालाराव सेबाया अनलाइनै फोसावबाय। सेबाजों खुंजानाय 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानि बिदिशा खाख्लारिया बर' बिजों फरायनानै बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालि धमधमानि नेपसुन बर'आ गासै 561 नम्बर लानानै धमधमा ओनसोलनि मादावनो बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसा महरै गावखौ सिनायथि होदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दानिया फैदो आबुं रादाबाव। सेबाजों खुंजानाय 2020 मायथाइनि HSLC नि फिथाइखौ दिनै 6 जुन खालाराव सेबाया अनलाइनै फोसावबाय। सेबाया फोसावनाय खारिलाइ बायदिब्ला देग्लायनि मेट्रिक आनजादाव एप्लाइ खालामनाय गासै 3,48,737 फरायसाफोरनि गेजेराव गासै 3,42,224 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। ओरैहाय 6,513 फरायसाफोरा आनजाद लिराखैमोन। गासै 22 फरायसाफोरा उइडेल जादोंमोन आरो गासै 114 फरायसाफोरा एक्सपेल खालामजादोंमोन। खारिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय बोसोर 2019 आव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादनि पास जानाय जौखोन्दोआ 60.23। ओरैहाय देग्लायनि 2020 मायथाइनि जौखोन्दोआ 64.80। ओरैहाय देग्लायनि 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव पास जानायनि जौखोन्दोआ 64.80। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 40 फरायसाफोरा टप 10 नि जायगाखौ आवग्रिनो हादों। बेनि गेजेरावनो दरं जिल्लानि सिङाव थानाय पुदुंपुखुरी हाई स्कुलनि धृतिराज बास्तव कलिताया 600 नम्बरनि मादाव गासै 595 नम्बर लानानै टप 10 नि सेथि मासिखौ आवग्रिनो हानानै ओनसोलनि आरो फरायसालिनि गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि गासै गांद'आवबो लेटार मार्क लाखिनायजों 99.16 जौखोन्दो लानानै आसाम नाङैनो स्टेन्ड खालामनानै धृतिराज बास्तव कलिताया बयखौबो सोमोनांहोबाय। जोंनि आखायाव बाक्सा जिल्लानि बरमा ओनसोलनि आरो नलबारि जिल्लानि धमधमा ओनसोलनि मेट्रिक आनजादनि खौरां मोनफैदों। गिबि खौरांखौ होनो लादों बाक्सा बरमायाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि बरमानि बिदिशा खाख्लारिया बर' बिजों फरायनानै बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसा 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि। बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानि बिदिशा खाख्लारिया 600 नम्बरनि मादाव गासै 586 नम्बर लानानै 96.83 जौखोन्दो लानानै फरायसालिनि मुं लाखिनो हादों। दुखुनांथाव खोथाया बेनोदि 3 नम्बरनि थाखाय टप 10 मासिखौ मोननो हायासै बिदिशा खाख्लारिया। बर' बिजों फरायनानै 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर'फोरनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय बरमा बाथौ आश्रम फरायसालिनि थरायना बिदिशा खाख्लारि बिथाङा मोनफ्रोमबो आयदायाव लेटार मोननायजों 600 नम्बरनि गेजेराव 586 नम्बर मोननो हायो। मख'जाथावदि नलबारि जिल्लानि काटुरि गामिनि थागिबि बिफा बलेन्द्र चन्द्र बर' आरो अनसुलि बिमा मृणाली बर' बिथांमोना बर' बिजों फरायहोनानै बिदिशा खाख्लारिखौ बांसिन नम्बरखौ मोनहोनो हायो। खौरां मोनबावनाय बादिब्ला बिदिशा खाख्लारिनि बिफाया नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि सासे बर' थुनलाइ सिबियारि। दानिया नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा ओनसोलनि खौरां होनो लादों। धमधमा ओनसोलाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि धमधमानि नेपसुन बर' होननाय सासे फरायसा गासै 566 नम्बर लानानै धमधमा ओनसोलनि मादावनो बांसिन नम्बर मोननाय फरायसा महरै गावखौ सिनायथि होनो हाबाय। 93.5 जौखोन्दो लानानै बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि मुं लाखिनो हानाय नेपसुन बर'आ नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि हेमेन बर'नि देरसिन फिसाज्ला। ओरैहाय बिफा हेमेन बर' आरो जोनोमगिरि बिमा धनेश्वरी बर'नि देरसिन फिसाज्ला नेपसुन बर'आ नलबारि जिल्ला महिना भेलामारि गामिनि थागिबि। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।